haini bagai sing hai jubok important haini bagai ni apro je pro YTF ni khumna no samai tangmani pandawo bubagra bo okok sau bubagra bo okok sau jubok rok sing hai sikla salai rok krak khima basanai dia tai singang kisi sanukha reli sekanga ang mukha hai slogan ro ni sa hai hui kung tu lai stong ari nang rodi no bus kang ma gog nai hai si bus kang ma gog nai sing hai jubok sing hai sikla salai sing hai yot bus kang ma gog nai ke bolo kiri thai krei hai no bagai oro kok kesar nai musuk mani khang sini jubok rok sini sikla salai rong nang বিশেষ করে কক সারনানি মুসুক जों कराखे थानसाखे केबनो खागियावै केबनो नरियावै खाखला बुइगं खायावै जों जत्तनो माना हाना बिया तै कायसा बुबाग्रानि नाहरमु बुबाग्रानि কক सारमु तै कायसा मैतनारदि सिनु आइगनी जे सरकार CPM सरकार चलै थांमानि BJP सरकार चलै थांमानि बो हाइगे अ तिप्रामो थाव दान दाता खारि किन्तु सिनि खोजु सक फाइला माने खनातिनि आउट हाइसि निनि किसिसा वास्तव सुनु तंग प्रैक्टिकल नोगु किसिसा निनि रेशन कार्ड नो APL नो BPL के खागनानि ROR पंचायत ना होनानि निनी ST सर्टिफिकेट खाइनानि निनी PRC खाइनानि न ऑफिस आदालत थांगी खाइमाया सिनि बरक गोबां ताबो तंख कांगन तंख और जागाव तिप्रामो थानिङै नों तुइ फांमा जांगै लीडर मै जरसि दान दा खाइसा खांखांखे कोनो कम्प्रोमाइज करै हाइनबाङै सिनि तिप्रामो थानिङै सिनि बुबाग्रानि नाहरमंबाय केब करापसन ताखायदि दालाल ताखायदि नों तिप्रामो थानन अक्लगो याका थलावै बुबाग्रानो अक्लगो याका थलावै किसिसा पंचायतनि मेम्बार चेयरमैन मेम्बार सुनाबाय किसिसा साब जुनारनि मेम्बार चेयरमैन मुंबाय बिजरसि अमताय करापसन दालाल खायखांखे बुबाग्रानि थानि खमा करै कोंथाय बारानि बागै दफानि बागै नोंनिसि मासुबानाय जे मानसाक मास मासुबानाय हायनि बागैनि आफ्रो जों समाय तांरजाकफ्राबो अकक साजाय नों बरक रबो आइगे जांनो नों फायखा दान्दाबाजी के करापसन ताखायदि अकक बुबाग्रा साब बुबाग्रा अकक साब बुबाग्रानो गोबां बरक दका खायनाय दं किन्तु बुबाग्रानो पैतसालि हानि बुबाग्रानो पैतसालि बुबाग्रा जोंनो जासिफोन दका खाया बुबाग्रानो MC देवर माते हायने बार देव जमातिया हायबर हायने बरक बैता सुलदि बुबाग्रानो MC देवर मा हाय निनि मेबार कुमार जमातिया हायत्रनो बरक बाय बुबाग्रानो तासुलदि बुबाग्रां का खरकसा बो हानि बुबाग्रा बनोक्या बो पाइमाया बो पाइजांनानि बो थांया नरवान सुंगनेने गोबां ताबो फेसबुक YouTube खोलं नायखांखा ग्रेटर टिप्रालेन बा पंचायत दे नुगलेना नुगु सुइजा गोबां बायगायजा ग्रेटर टिप्रालेन बा पंचायत दे ग्रेटर टिप्रालेन बा ब्लॉग दे गोबां ताबो फेसबुक खोलं नायखां नुगु बायगायमानि सिनि साग बैसाग तिप्रासा बायगायो आरे नों ग्रेटर टिप्रालेन जरिसि नों ठीक काके नों अलका जरिसि डिमांड ठीक खायखांखे निनि लगे बांतंगु किन्तु गुबै बायजों मा थांनाय गुबै सालसा जयनाय जोंहाय जुबक जोंहाय सिख्ला सालायरावनो जेबो 2017 10 जुलाइ to 21 जुलाइ आसार मासेव खामटिंबारि बरमुराबो लांटा पर्यन्त खायखा माथुर पर्यन्त खायखा टाकला खायखा वाटुई साटुई मा जागै 10 दिन लगातार थुरखा तिप्रालेन हने जेबो तिप्रालेनि कक सालन इंखा अधिवेशन सफायखा अधिवेशन आसक नायखा बुखु मुथुजा ताकुरा बुखुरो
सिरिं सिरिं सारा गया, सिरिं सिरिं पुंरा गया। सुसाइड खाने पर्यंत सुहाई जुबक लांगता चेंगचेंगै 10 दिन लगातार जतनो जे मोटाई बिसा सामानो जतनो रांगरी करिफानो जतनो रहर लाइखा रांखाङै रहर लाइखा सारनानै बाक्सामै कथों रहखा मिया रहखा खखलु रहखा माइरं रहखा के रहय 10 दिन लगातार सारखा बरक न फेम लगै पाई आइपे तिनी डिमांड हायंया टिप्रालेम डिमांड हायंया टिप्रालेम डिमांड कहां है और 10,691 वर्ग किलोमीटर नो टिप्रालेन आलादा सेपारेट स्टेट के कुंथाई बाररनि बागै सिनि दफानि बागै अस्तित्व रक्षानि बागै 7,132 वर्ग किलोमीटर एडीसी एरिया नो सेपारेट के अलका के खागनास नहीं डिमांड कहा किंतु लीडर फेम लगै थाङो नों हाय आंहाय न नों हाय आंहाय फेम लगै थाङो ताबो बुबाग्रानो पैतो साडी ग्रेटर टिप्रालेन बरो जगह फेर लाइना तो भाई के ग्रेटर टिप्रालेन भाई के माने सभा खाई के माने बिल पास हो जाता वो मात्र 60 दिन से कहे खबर गवर्नमेंट एडीसीओ गवर्नमेंट सामाने या गुलान बिल पास खाई पैसा बुबाग्रा नों हाय आं हाय बो हायया कग रोला माने रोला हायसी कग रोला माने रोला आइनबाबो सिं बुबाग्रा न जतन हाजागो जतन पैतो साव जतन बिसास खाई बुबाग्रा न आइनबाबो ताबो ओ आमसाइनि बरग्र ओ आंकरनि बरग्र ओ एरियानि बरग्र गु संतैसा सांगा के माबा सनाय कोनो सन्देह तांनि बुबाग्रा न दाउद तांदि सन्देह तांदि बुबाग्रा न गोबाङैनो बेंगायनाय थां जेफ्रो बो बरफ बेंगायनाय बो जेसगोबानो रोफ्रावैमा फायनाय आइनबाबो सिं जतन थानसानि मारि बायहिङो जतन बसकावनि ते 18 मास सिनि अति प्रामथा गवर्नमेंट चानाय अमतिनि प्रमिस खायारो जागा कलां थाङो केबो सन्देह तांनि ते प्रामथा ते 18 मास नि बिसिङानो जानाय जेखबा जानाय हानिबाङै बसकावनि नभेम्बर मासाव सिनि सिख्ला सालाय सिनि युथ प्राय 1200 जना बुबाग्रा तिलांनाय दिल्ली जंतर मंतर ग्रेटर टिप्रालेननि डिमांड खायनाय हानिबाङै जुबक सिनि युथ सांगा के माबा सानाय संकरा के माबा सानाय केवल किरि थाइ करै जेफ्रो नगनु खुङो इलेक्शन गानाव अंखे जेफ्रो नगनु खुङो थाङै सिक्री चक्र खाइजागो ननो बुतो खाइजागो अमतुइखे जदिसे खाइनाय नंखे ओ बरंनो सिनि तो खाइनारदि जोंनो सिमि साइरादि निरो मंसा खाइना नांगिया निरो एलाकानि बरक आंकरनि बरक ओ आमसाइनि बरक निरो मंसा खाइना नांगिया जास जोंनो सिमिनो ओ बरकनो सिनि तो खाइयै ओ बरंनो साइरादि ओ बरंनो एक्शन जोंनो नाय गोबाङा बरो सिक्री चक्र नामा थाङै जेकेफानो बीजेपी सि बुट मारनाय जेकेफानो सीपीएम सि बुट मारनाय जेकेफानो कांग्रेस सि बुट मारनाय हनै जरि सि तंनो सिक्री चक्र नामा थाङै बुटके बयबो सानो सिक्री चक्र खाइगंखे ओ बरंनो सुंनो सिनि तो खाइ साइरद जोंबोना एक्शन लानाय बियाबा जों एक्शन लानानै बागै गनो बुटके नावनो खुंस दंस खायै दुकान पाट दंस खायै गारि घोड़ा टक्रुयै बाइक हो टक्रुया जोंबो बाय आसगै बाय थां फेस टू फेस सालायनाय नों तिप्रासा बाय तिप्रासा जों हाय सि कम हाय सि माइनरिटी बो टक थालायै गो थालायै मताय के गोबां माने थैया जों ताबक जत थानसा मा तंनाय जत थानसा हानजाक लायनो मोनना तंनाय गोबां माने जों असायनाय तो फैलायखा यगनानि बागै गोबां असायनाय तो लायखा जेफ्रो आने बुसा हामिया सायांग आप्रो असाइमा नायतु हदे हानो असाइमा नायतु
नायतुमang paithak osai sokpaijak bubagra taboni paithak ni osai bubagra o bubagra sini hani bubagra bo kabangnya ni sini kungthai barani bagui bo jekebani promise rajak khainai bubagra no kabangnya no hoi mane koprok maya bubagra koprok smaya bo odibesa no baike sanai assembly bo baike sanai bo nungko borok maza ngetma ngkung kasa hai ada mana hai namda takuro mukuro nungko borok maza kabangna nini MP MLA sai thangka nungko borok maza kata sering tongsa audition aso protangui thui tongsa matra sering ke nung tani kungthai barani bawi kok saraya pro tani apra tiprale ni bawi kok saraya Nini Gonda Sora hai, Gonga Lower hai, Korbog hai, Kila hai, Nini Krishna Bhakta hai, Amata hai, Tangi Tipraran, Hikok Sara, Tani Tipralan Hikok Sara, Ordination Asapur Tangi Kok Saraya, Ordination Asapur Tangi Mutri Tanto. Anyone is in who's in the name. I can have Tabaks on the Pem of Maya. Update news no good.